गिबिथारावनो आङो गासै बिटिआरनि नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनिसिम आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै आरो चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिदों खुलुमगोरदों। नोंगौ दिनै जोंहा मैया गुवाहाटीयाव बबेबा मोनसे हटेलावहाय जोंनि कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफोर आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरजों बबेबा साहा लोंनायावनो ओंखाम जानायावहाय सौग्रावलायनानै मोजां गाज्रि रायलायलायदों। दा बावहायनो गोबां माने मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्रा बिराद दावराव दावसि जादों जे बिपिएफजों आरो कंग्रेसजों एलायन्स जासिगोन नामा, बा बिपिएफआ इन्डिया एलायन्सआव रायलायनानै क'क्राझार 1 नं लकसभाखौ आवग्रिनानै लासिगोन नामा, कंग्रेसनिफ्राय होनाय नंला नामा, गर्जन बिथाङा मोननाय नंला नामा। दा बेबायदि जोंनि वार्कारफोरनिफ्राय खोब दुं हाव हाव गोबां एखे दावराव दावसि जादों जे जों इसेबां खस्थ' खालामनानै दिनै कंग्रेसआव दैखोफिनबाय, दा बावहाय एपिसिसिआ मा खालामनो सानखो। दा बियो नंगौ आं जेरै सिगां होननाय बायदि जे बियो एक्सुवेलि रायलायनाय नङा, बिथांमोनहा हटेलाव लामायाव सामायाव बोरैबा लोगो मोनफ्लांनानै ज' जाजाय सावरायनायसो। दा बेफोरबायदिखौ जोङो बेबायदि साननाङा, खारन पलिटिक्सआ आलदा, पार्सनेल मेटारा आलदा। जों पलिटिक्सआव जेसेबांखि दावराव दावसि गुदु गुदा गावजों गाव बुखिलाया मानो, खिन्थु बेक्तिगत जिबनाव जों रायलायनांगोन, हेन्डसेक लालायनांगोन। दा बेनिसो। दा बेखायनो आङो खावलायदों जे जोंनि आसाम प्रदेश कंग्रेसनि लोगो बिथांमोनखौ, बिटिआर कंग्रेसनि लोगो बिथांमोनखौ जे नोंथांमोनहा बेबायदि दावराव दावसि जानाङा। आं खबर लाहरबाय जे बेबायदि सावरायाखै, बिथांमोनहा बोरैबा गुवाहाटीयाव मोनसे हटेलावसो लोगो मोनलायदों, बावहाय सावरायदों, दसे ओरैनो जिरायलायदों। दा बेयो खुनु एलायन्सनि बाथ्रा दिनैसिम फैथ'वाखै। दासिमाव कंग्रेसनि जे इलेक्शननि थाखाय मावनाय जोङो बिराद गोबावखासै कंग्रेसनि सोमोन्दै मावनाया, नोंथांमोनहाबो नुबोदों जे मोनसे समाव आङो कंग्रेसआव हाबनाय लोगो लोगोनो 21निफ्राय गोबां जयनिं प्रग्राम लादों। उदालगुरिनिफ्राय, बाक्सानिफ्राय, चिरांनिफ्राय क'क्राझारसिम, क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिम थांलाय फैलाय बेबायदिनो जोङो जयनिं प्रग्राम एखमबा 400 जन, एखमबा 500 जन, एखमबा 700 जन, एखमबा 800 जन बेबायदिबो लाबाय थादों। दा बे हिसाबै जोंहा जोंनि ब्लकफोरा गासिबो रेडि जाजोब्बाय। गासै क'क्राझाराव जोंहा 12टा ब्लक दङ, चिराङाव जोंहा 7टा ब्लक दङ, आरो जोंहा बाक्सायाव गासै 6टा ब्लक दङ। बे गासिबो रेडि जाजोब्बाय। बेजों लोगोसे बुथफ्राबो रेडि जाबाय। माखासे एसे एनै मोनसे माबायावहाय ब्लकआव बेबायदिनो 6टा 7टा जोङो हायाखै। बेनि अनगायै जोंना बुथ लेभेलावबो रेडि जाबाय, बिएलएफ्राबो रेडि जाजोब्बाय। दा बे हिसाबै जोङो कंग्रेसआ फैबाय थानाय जे लकसभा बिसायख'थि बावहाय जोङो एखेबारे थियारि जानानै दङ। माबेबा पलिटिकेल हान्जाया कंग्रेसनि थाखाय फेक्टर बिदि दं नामा लकसभा इलेक्शननि थाखाय? डेफिनेटलि कंग्रेसनि थाखाय इउपिपिएलआबो फेक्टर, बिपिएफबो फेक्टर। खारन नाय, बिथांमोना थाखा फैसायै जोंनिख्रुइ बोलोगोरासिन, आरो मानसिनि मावग्रा संखियाबो बिथांमोना जोंनिफ्राय बोलोगोरासिन। खिन्थु इस्युखौ नायदो आरो दिनैनि दिनाव इस्युखौ। दा बिपिएफआ नंगौ कंग्रेसखौहाय गावसोरखौ मदद होजानो लुबैदों। जों गोदो होदोंबो बिथांमोनखौ। तरुण गगৈ साहाबनि दिनावहाय जों बिथांमोननो 17 बोसोर गभर्नमेन्ट दानो होदों। खिन्थु जेब्ला बिथांमोना पावाराव दंमोन, बिथांमोना कंग्रेसखौ एखेबारे नायथाराखै, एसेबो अनसायथाराखै। बे हिसाबै कंग्रेसआ दाब्ले थैथाबनानै थादों। दा आरोबाव बिथांमोना बे समाव जेब्लानाखि बिजेपिआ पावाराव फैबाय, कंग्रेसआव जालदाब गोनां बिजेपिआव थांबाय। दा बेबायदिनो बिजेपिजों थाबाय, दा बिजेपिजों बिथांमोना जोगार जाबाय। दा बेबायदिनो ओजों कंग्रेसजोंहाय बोरैबा एलायन्स जानानै क'क्राझारखौ जों कंग्रेसनि मददजों देरहाहोनो हायो नामा। दा जोङो बेबायदि नुदों। फारसेथिं इउपिपिएलआबो बेखौनो लादों जे कंग्रेसआ गेलेबा हामगौ, बोरैबा बे मुस्लिम भटखौ कंग्रेसआ बोनानै लागोन, जोङो बर'नि मेजरिटि भटजों, राजबंशीनि भटजों, बेंगलनि भटजों जोङो थल' ओंखारलांदों। दा बेखायनो दिनैनि जे लकसभा इलेक्सनाव एक्सुवेलि इउपिपिएलआबो कंग्रेसखौ नांगौ, बिपिएफआबो कंग्रेसखौ नांगौ। खिन्थु गोनां बाथ्राया नैबेसो, आङो बिपिएफनि सापर्टार बिथांमोननिसिम बेखौनो खावलायनो नागिरदों, बिपिएफआ दिनै देरहानो थाखाय खोब गोब्राब जागोन, इउपिपिएलआबो देरहानो थाखाय गोब्राब जागोन। बिपिएफआ लुबैदोंबा जे कंग्रेसआ गावसोरखौ समर्थन होथों, थिग दङ, लुबैनायाव बाहाय जेबो हामा थाया, बुजा बुजि मिलायोबा मोजां। खिन्थु बाथ्राया ओरैसो, जुदि कंग्रेसआ 1 नं क'क्राझार लकसभायाव जुदि केन्डिडेट होआब्ला, सिगाङाव जेरै इउपिपिएलखौ फेजेननानै, बिपिएफखौ फेजेननानै जिएसपिआ ब्लड बारलांदों, एबारावबो एखे जागोन। दा ओंखायनो आं खावलायनो लुगैदों जे बिपिएफनि भटार्स बिथांमोननिसिम, इउपिपिएलनि भटार्स बिथांमोननिसिम, जे नोंथांमोना माखौ बेबायदिनो हांखुर जालाबायदों। दा बेखायनो थाल्लायै बाथ्राया बेनोखा जे एबाराव जुदि कंग्रेसआ जुदि टिकेट होआब्ला क'क्राझार 1 नं लकसभायाव बिपिएफआबो देरहाया, इउपिपिएलआबो देरहाया। खारन बर'नि भटआ नंगौ एबाराव बांसिन दङ, थेवब्लाबो 5.5 लाख बा 5 लाखआ थाल्ला गावगोन, मोननैजों गावगोन।
दा बेखाय 60% नान बर' भटफ्रा ज' जायोब्ला बहा नों बिपिएफआ देरहागोन बहा नों इउपिपिएलआ देरहागोन दा बेखायनो आं बेखौसो खावलायनो सानदों जे बिपिएफआ पलिटिकेल पार्टी हिसाबै बिथांमोना गावसिनि पार्टिखौ सब समाय सानगोन इउपिपिएलआबो सानगोन खिन्थु रायजो राजा जायफ्रा समर्थन खालामगोन भट होनानै सोरखौबा देरहाहोनो सानदोंब्ला बे एखे नंखायथार दा बेखायनो नोंथांमोना बिपिएफनि भटार्सफोरखौ आं खावलायनो सानबाय इउपिपिएलनि भटार्सखौबो खावलायनो सानबाय जिहेतु नोंथांमोना नोंसोर गोजायै गेलेयोब्ला देरहाखाया नब कुमार सरनिया नङाब्लाबो सोरबा शब्दराम राभाखौ लाबोनानै बिथांमोना एबाराव केन्डिडेट फसंगोन क्लियार जाथारबाय आं बेखौ मिथिबाय दा बेनि बेलायावहाय नों इउपिपिएलआ नोंसोर देरहायाबा बिपिएफआबो नोंसोर गोजा देरहाखायाबा कंग्रेसखौ समर्थन होदो नोंथांमोननि जानानैबो आं मावगोन खारन गासै बिटिसिनि जानानै बाहाय मा बिपिएफ मा इउपिपिएल मा कंग्रेस जों देरहानाय लोगो लोगोनो जों गासै जोंनि समस्थियाव जा गोग्लैयो बयनिबो मोजांनि थाखाय आङो मावनो राजि दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोनजों खावलायबाय जे गोदाव सोराव सानलाबायनानै लाब गैया नोंथांमोना गले गले खननै नाजाबाय दे 10 बोसोर खननैयावबो बिपिएफआ सानदोंमोन जोंनो देरहाथारगोन फुद्दा बोरोथो माथो देरहादिया इउपिपिएलआबो सानदोंमोन जोंनो देरहाथारगोन फुद्दा बोरो माथो देरहाथारदिया नब कुमार सरनयासो ग्राव खननैबो देरहालांबाय एबारबो बेनो जागोन नोंथांमोना जुदि सानोबा गर्जन थिफुदलाया बिराद खुगा देरहाया माया मानो लेक्सार होदों नङा आं थिफुदला नङा इस्युखौ नाय भट पेटार्नखौ नाय बर'फोरनि भटआ 5 लाख सामथिं माइनरिटि मुस्लिमनि भटआ जोंनि लकसभायाव 2,48,000 बिनि उनावहाय थार्ड लार्जेस्टआ जाहैबाय राजबंशी भट बिनि उनावहाय आदिबासी भट बिनि उनावहाय बेंगली भट टटेल भटआ जोंना 13.5 लाख 13.5 लाखआव 11.5 लाखसो फल जागोन दा बर'नि भटआ थुब्ला मोननै गावोब्ला जाया मुस्लिमनि भटखौ बांसिन मोनगोन जाया आदिबासीनि भटखौ बांसिन मोनगोन जाया राजबंशीनि भटखौ बांसिन मोनगोन बर'आथ' मोनथाम गावखागोन कंग्रेसआवबो होगोन बिपिएफआवबो होगोन इउपिपिएलआव होगोन दा आंनि देरहानायनि अंकखौ आं खोन्थानो रायजो राजाफोरनो बर' भटआ मोनथाम गावगोन दे बिपिएफआ एसे बांसिन मोनथों दे इउपिपिएलआबो बांसिन मोनथों थेवब्लाबो कंग्रेसआबो 20% भटखौ मोनथारगोन सियरथार दानिया मुस्लिम भटखौ मुस्लिमफ्रा ओरैबायदिखा नों केम्पेइनबो खालामनाङा दिनैनि थारिखआव बिटिसिटा बेलेग बुस्थु